खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 3 जानुवारि 2026 मायथाइ एबा 18 पुस दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै धैर्य लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोख्रै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'आ फिथाइ होगोन। गागि सुबुंफोरनिफ्राय मदद मोननायनि नेरसोन दं। रांखान्थियारि बाथ्राफोरा दिदोम जागोन। मोनसे गोजाम थालांनाय खामानिया आबुं जानो हागौ। नोंथाङा नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फोथायनाया गोख्रों थागोन। बे साना समानथि लाखिनायनि थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै बिबानफोरा बांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव नारसिननाय मोनदांनो हागौ। धैर्यजों थानाया थासारिखौ सामलायनायाव मदद होगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सिगांनि मोनदांथिफोरा बाहायजाथाव जागोन। गोसोआ दिदोम आरो आब्रुथि गोनां थागोन। सावस्रिनि फारसे गोसो हो। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। साना मोनसे सोलोंनाय मोनदांथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै मोजाङै साननानै आवगायलां। गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। हाबा मावनाय जायगायाव सोलायनाया जाथावना। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ समानथि थागोन। दावबायनायखौ दोनथ'नो हागौ। गोसोआ एसे गोजोन गैयै मोनदांनो हागौ। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सानखौ सांग्राङै बारहोनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनाया गोनांथार। नखराव माखासे बाथ्राफोरखौ लानानै सावरायनो हागौ। सिरि था आरो मोनसे राहा दिहुन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। खामानिया नर्मेल थागोन। गोजाम जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। धैर्य लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। सावस्रिया मोजां थागोन। गोसोआ लासै लासै गोजोन जागोन। साना संयम आरो बुजिलायनायनि थाखाय लिंहरो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना बिबानफोरजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव आब्रुथि लाखिनाया गोनां। रांखान्थियारि बिथिङाव साननानै आगान ला। बैसोगोराफोरनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। मान होनायाव दिदोमथि थागोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि खस्थ'नि फिथाइया गोबावै सौफैगोन। साना नोंथांनि धैर्यखौ आनजाद नायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बादियै खामानि माव। फिसा-फिसौ गोरोन्थिफोरनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथार। खामानि थिलियाव खस्थ' खालामनाय नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नखराव गोरोबलायनाया सोलिबाय थागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जानो हागौ। गावनि गोसोखौ नोजोर होनो नाजा। धैर्यजों जाफुंसारनाया फैगोन। साना सांग्रांथि जानायखौ फोरमायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था।
रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखि। खामानि थिलियाव सरासनस्रा दावगानाय जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नाङा फाङा जानाय खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोआ एसे दिदोमथि गैयै जानो हागौ। धैर्यजों थासारिफोरा साबसिन जागोन। सावस्रिया मोजां थागोन। बे साना धैर्य फोरोंनो थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै गावखौ दबथायनाया जोबोद गोनांथार। आन्दोनि बाथ्राफोराव सांग्रां जा। नोंथाङा खामानियाव नारसिननाय मोनदांनो हागौ। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोआ एसे नारसिनजानो हागौ। ध्यान आरो जिरायनाया मुलाम्फा गोनां जागोन। लासै लासै थिरांथा ला। साना सांग्रांथिनि इसारा होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै मिजिं थिनायफोरखौ खम लाखि। खामानियाव धैर्य लाखिनायनि गोनांथि जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। लोगोफोरनि हेफाजाब होनाया खम जागोन। दावबायनायखौ दोनथ'नाया साबसिन। नखरनि बोसोनफोरा मुलाम्फा जागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। नोंथांनि गोसोआ एसे गोजोन गैयै जानो हागौ। सिरि थानाया गोनांथार। साना संयमजों बारहोनो गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरनि बजाया बांगोन। नोंथाङा बांसिन खस्थ' खालामनो गोनां जानो हागौ। खामानि मावनाय जायगायाव दिदोमथि थागोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। आब्रुथि लाखिनाया गोनांथार। धैर्य लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै सानस्रियाव गोथौथि थागोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव सानखांनाय जागोन। खामानि थिलियाव दिदोमै दावगानायखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखि। लोगोफोरनिफ्राय थोजासे मदद मोनगोन। नखरजों गोरोबलायनानै थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोसोखौ सिरि लाखिनो गोनां जायो। हाखु दाखुनिफ्राय गोजानाव था। साना गावखौ साननानै नायनायनि थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोसोआरि समानथाया गोनांथार। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखि। नखरनिफ्राय मदद मोनगोन। गोसोआ एसे सेनसिटिभ जागोन। धैर्य लाखिनाया थासारिखौ सामलायनायाव मदद होगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा मोनसे गोजोन आबहावाखौ मोजां मोनगोन। साननानै थिरांथा ला। बे साना गाव आब्रुथिनि थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।